हेल' लोगोफोर आंनि BRB बड' कमेन्ट चेनेलाव नोंथांमोनजों फिन खनसे आरो नुजाफैलायबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोनखौबो आंनि चेनेलनि जानानै गोरबो गोसोजों बरायनानै लाग्रोबाय लोगोफोर। दा दिनैहाय मानि दान्दिसे सम मोनलायबाय लोगोफोर मोजां गाज्रि सावरायनो। दा एसेब्लाबो सुखु दुखु मोजां गाज्रि शेयार खालामलायगोन नङा होमबा। दा दिनै लोगोफोर आं बेखौनो नोंथांमोननाव सोंनो नागिरदों आरो दा बेनो जाहैबाय जोंनि बर' माहारिफोरनि गेजेराव माने बयनिफ्रायबो देरसिन माने आइजो थगायसुलिया सोर रायजोफोर दा नोंथांमोनहा मोनथिगोनफा सन्देह नोंथांमोनहा माने मोनथिनाय नङा आरो मोनथिब्लाबो माने खायसेया माने मा जागोन डाउट जागोन आरो नंगौना नङा बेबा होननायनि नङा होमबा लोगोफोर। दा दिनै जाय बिथाङा जोंनि हारिखौ माने थगायग्लुंनो हायो बा एकदम जुलाफि बायदि खेंख्रा खेंख्रि थगायनानै माने गावसोरजों माने बजबनानै लाबोग्रा बा लाबोनो सानग्रा जायनाखि आइजो बे बिथाङा मा रोखोम माने जोंनि बर' रायजो आइ आफाफोरखौ थगायबोदों माने बिनि माखासे भिडिअ क्लिपफोरखौ नोंथांमोना एसेब्लाबो नायनानै लाग्रो लोगोफोर। ओमफ्राय बिनिफ्राय सावरायगोन मोजां गाज्रि। इउपिपिएल दोलोआ सरकाराव फैनाय लोगो लोगो गासिबो पावारा रायजोनावनो थागोन। देखो रायजोफोर दा बेनो जाहैबाय बिना गयारि दा बयनिफ्रायबो माने देरसिन थगायसुलि माने अमा गिन्द्रि होनो बिथांखौ बे जाहैबाय बिना गयारि। माने बिथाङा ओरैबायदि रायजो राजाफोरखौ माने जुलाफि बायदि फेसायलाबायनानै फिदिंनो हाग्रा माने देरसिन थगायसुलि रायजोफोर बेखौ सिनायनानै ला। दिनै बिथाङा मा बुंदों दा नोंथांमोनहा मा बुंनाय खोनाखो बेखौ एसे सिन्था खालामनानै नोंथांमोनाबो माने अंक खालाम रायजोफोर। दिनै बिथाङा बुंदों इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगो माने गासिबो माने पावारफ्रा जाहैबाय जोंनि रायजो राजानावनो थागोननो रायजोफोर। दा आं बेखौसो सोंनो नागिरदों दा दिनै इउपिपिएल सरकार फैनायनि उनाव थारैनो बै पावारफ्रा जोंनि रायजो राजाफोरनाव दंमारो नामा रायजोफोर कमेन्ट खालामनानै फोरमायनो दाबाव नोंथांमोना। नाथाय आं दिनैनि दिनाव ओरैबायदिसो नुदों रायजोफोर माने जेब्लानाखि इउपिपिएल सरकारा फैजेनदों बै समनिफ्रायनो जोंनि बर' माहारि बा बर' जाथिनि माने ग्रहआ बिराद गाज्रि माने सुनि ग्रह नांबाय आरो जेब्लानाखि बिटिआर एग्रिमेन्ट खालामो नङा होमबा। दा दिनै बिथांमोना इउपिपिएल सरकार फैनाय लोगो लोगोनो पावारा गासिबो पाब्लिकनि आखायाव थाजोब्बाय होनबाय। दा दिनै रायजोफ्रा मा नुखो रायजोफोर दिनैहाय फैयै फैनानै मा जाहैखो गासिबो पावारफोरखौ दिनैहाय स्टेटआव ब्लड हरफिनजोब्बाय। दा बेनो जाहैबाय रायजोफोरनो होनाय दा मालाय रायजोफोरनो होबाय नालाय मालाय स्टेटआ सालाक नालाय सेनानै लाना थांबाय। दा बेनो जाहैबाय बिना गयारि मोनहा माने रायजो राजाफोरनो पावारखौ होजोब्बाय। दा लास्टआव ओरैबायदि बुंनोसै रायजोफोर माने जोङो राननानै होबायमोन रायजो राजाफ्रा पावारखौ बाहायनो रोङैयाव मालाय सालाका लाना थांबाय होननानै बुंसै। दा ओरैबायदि थगायो रायजोफोर बिना गयारि एम्बु सिथ्रआ। दा बिनिफ्राय दुखु नांथावसिन माथो दंबावो रायजोफोर आरो नैबे नेक्स्ट समाव दिनै बिथांमोना मा थगायबावगोन नङा होमब्ला। दिनै बिथाङा बोसोर जेनेबा उन्दुनानै थायो बबेबा गुदुं हाबनानै थायो नंगौना नङा रायजोफोर। नाथाय जेब्लानाखि इलेक्सना फैयो बिथाङाबो बै प्रमद बन्दुनि खिथु माने गिसिब जानानै माने बिथाङाबो नुजाफैयो रायजोफोर। दा ओरैबायदि बिथांमोना माखासे समाव गोदो थैनानै थायो कुम्भकर्ण बायदि। दा माखासे समाव जेब्लानाखि रायजो राजाफोरनि गोनां जायो बिथाङा अब्ला खावब्ला नुजाफैयो। नाथाय दिनैनि दिनाव बिथाङा जे समाव नुजाफैगोन बै समाव माने बिथाङा थगायनायनिफ्राय सुरु लायो। बिथाङा थगायनानै हमजाबाबो आरो बिथाङा दिनैनि दिनाव गन्थं गैया लाजिनो रोङा माने नुजाबानो थगायो। दा नै इलेक्सन जानोसै नालाय जोंनि बर' आइजोफ्रा सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव एकदम थगायजानोसै लादुमिनो एकदम गिलु फालु थाखा मोननोसै होनलाबायनानै स्किम माबा फर्म
फिलाप खालामब्ला होब्रमसै दा बेनो जाहैबाय जोंनि बर' आइजोफ्राबो बिराद जाम्बि गोजा होनजायो नालाय माने थाखा फैसा माने गरसे गरनैनि थाखायनो दिनै बिथांमोनाबो दिनैहाय नंगौ साननानै बै थगायनायखौनो लानानै एकदम रोनावलाबायनोसै आरो मा दा ओरैबायदि गाज्रि अबस्था रायजोफोर सोरनो न' नांगौ रायजोआनो बासिगोन बबाव दंग' नांगौ रायजोआनो बासिगोन सोर गरिबा ओंखाम मोनजायाखै रेशन कार्ड गैया बेखौ रायजोआनो बासिनानै लिस्ट खालामनानै हरनांगौ खोनाबाय रायजोफोर सोरनो न' नांगौ रायजोआनो बासिगोन बबे जायगायाव दंग' नांगौ माने जाम्फै जामलाफोर नांगौ रायजोआनो बासिगोन सोर गरिबा ओंखाम मोनजायाखै माने रायजोआनो बासिगोन बेसेबां माने सोरगो मोथो फाथालनि राव बे रायजोफोर नङा होमबा दा बिथाङा दिनैनि दिनाव बिराद गिदिर गिदिर बेफोरबायदिनो खोथा बुंनानै माने बै गां गैयैफोरखौबो बिरहोयो रायजोफोर ओरैबायदि अबस्था दा बिदिनो जोंनि बर' रायजो आइ आफाफ्राबो नंगौ साननानै गां गैयाबाबो दिनै बिरनो नागिरो दा बेफोरखौनो बयबो आसा खालामो रायजोफोर दा दिनै बे अबस्थायावनो दं माने बैफोरबायदि अबस्थाखौ नुनानै दिनै जोंनि बर' रायजोफ्रा बुजिनो रोङा दिनै बिथांमोनहा बिराद गिदिर गिदिर सिमां होयो जे सिमांखौ माने सिमाङावबो मानसिया नुवा नङा होमबा जे सिमांखौ मानसिया नुनो लुगैयो बै उन्दुबा माने बै सिमांफोरखौ मानसिया माब्लाबाबो हास्थायबाबो नुवा दा बिदि सिमां होयो रायजोफोरनो नङा होमबा रायजोफोर दा दिनै जे समनिफ्राय माने UPPL माने ट्रेक्टरनि सरकारा फैदों बै समनिफ्राय माने जोंनि समग्र BTRनि बा BTCनि रायजोफ्रा माने दिनै बाहाग जादों रायजोफोर नैबे UPPLनि नैबे नांगालनि नैबे बबेनिबा नैबे सयतानि बेफोरबायदि बाहाग राननाया जादों आरो मा रायजोफोर दिनै जेब्ला UPPL सरकारा फैबाय माने गासिबो गावजों गाव बाहागजोब रायजोफोर नंगौना नङा दा ओरैबायदि अबस्था जादों नाथाय लोगोफोर बै समाव जोंनि पाब्लिकनि गेजेराव बेफोरबायदि सोरबा UPPL सोरबा ट्रेक्टरनि होननाय बाहागो राननाय गैयामोन जेब्लानाखि जोंनि हाग्रामा महिलारि सारा BTCखौ 15 बोसोर बिथाङा सलायदोंमोन बै समाव बिथाङा बुङाखैमोन दे बै ट्रेक्टरनि मानसि नैबे नांगालनि मानसि बै ट्रेक्टरनि मानसिया जेबो मोना बा दानि दिनाव नैबे नांगालनि मानसिया जेबो मोना बेफोरबायदि भाग राननाय गैयामोन रायजोफोर दा नोंथांमोना खोनाफेरदोंमोन दा दिनै जेब्लानाखि नैबे UPPL सरकार माने ट्रेक्टरनि सरकारा फैदों अब्लानिफ्रायनो दिनै जाबाय माने रायजोफोरनि गेजेराव ट्रेक्टर आरो नांगालखौ लानानै पलिटिकेल बा पलिटिक्स रायजोफोर दिनैनि दिनाव जोंनि BPF हान्जानि मानसिफ्रा रावबो स्किम मोना माबा मोनसे स्किम फैयोब्ला बिथांमोना दिनै फर्म फिलआप खालामहोयो ओमफ्राय जेब्लानाखि सेलेक्सन खालामो बा बै जायगायाव सेलेक्सन खालामखाङो बै समाव बिथांमोना BPFनि जेनाखि फर्म फिलआप खालामनाय बेखौ मला जुनाय बायदि जुनानै जाम्फैयावसो ब्लड गारहरो रायजोफोर आरो गावसिनिखौसो माने लानानै थाङो बै समावथ' जोंनि महिलारि सारा बिदि बानायाखैमोन खुनु BPF खुनु UPPLनि फाराग लाबोआखैमोन माने रायजा नालाय रायजा माने जेखौ सरकारनिफ्राय मोननांगौ बे मोनथायखौ बै समाव माने खुनु पार्टिनि बाहागो रानालासिनो मोनोमोन रायजोफ्रा नाथाय दिनै मा नुखो रायजोफोर नङा होमबा दा बेफोरखौनो एसे साननो सोलों रायजोफ्रा बुजिनो सोलों दा नेक्स्ट पर्यन्त माने जोबथारनायाव जुदि बेफोरबायदि भाग रानलायबाय थायोब्ला माने लास्ट पर्यन्त जोंनि बर' रायजोफ्रा माने बाहाग रानजायैनो रावबो थानाय नङा बेखौलाय सिन्था खालाम रावबो डेभेलपनि खामानिबो मोना सोरबाबा फिसा फिसौ स्किम मोननांगौ बेबो थानाय नङा रायजोफोर आं मानि थाखाय बुंदों दिनै माखासे UPPLआव थांगोन BPFआ देरहागोन UPPLआ मोनलालाय बै समाव दा दिनै UPPLआ देरहादों BPFनि मानसिया मोनलालाय दा सोरबा कंग्रेसाव दं दा कंग्रेसनो होलालाय UPPLआ आरो जेब्लानाखि कंग्रेस देरहायो UPPLनो होलालाय थिग बे रोखोमनो गाज्रि परिस्थितिया फैगोन रायजोफोर दा ओंखायनो रायजोफ्रा एसे साननो सोलों दा बेबायदिजोंनो भाग रानलायनाय सरकारखौ मानो नांगौ रायजोफोर हायोबा हो रायजोनो जयै नङा होमबा हायाबा दाहो
लासिं सिं बै एसेल' स्किमखौ थगाय गावसिनि मानसिनिल' होनानै मा लाब जानो, नङा होमबा? गरिबा न' मोनाखै, सोर गरिबा लेट्रिन मोनाखै, सोर गरिबा रेशन कार्ड गैजाया, सोर बिमा बुरैया दिनै मुलि गरसे बायनानै जानो थाखाय दा खोनाबाय रायजोफोर, सोर गरिबा न' मोनाखै, सोर गरिबा लेट्रिन मोनाखै, नङा होमबा? सोर गरिबा मानि मुलि बायनानै जानो फैसा मोनाखै, मानि बैफोरखौ जोंनि रायजो राजाफ्रानो सेलेक्सन खालामनांगौनो रायजोफोर। मोजांमोन नङा होमब्ला? दिनै बिथांनि बुंनाय बायदि जायोब्लाथ' बिराद मोजां, मानि खुनु देशानो दिनै हानाय नङामोन बिथांमोननि सरकार सालायनायजों, नंगौना नङा रायजोफोर? दा जोंहा बेखौसो मानि आङो साननानै बिराद मिनिनो ओंखारो, बै माखासे थगायसुलिफोरनि रावखौ खोनाबा रायजोफोर। दिनै बिथांमोना जुरि जेननायनिफ्रायनो लानानै माने जोबजासिम दिनै थगायनायल' रायजोफोर। दिनै गावनि जोबथा जेनाखि भेलिडिटिया जोबफैबाय बै समसिमावबो दिनै बिथांमोना माने थगायनायखौनो गारा, माने बिथांमोना दिनै थैजासे थगायलांगोन रायजोफोर। माने ओरैबायदि अबस्था नुहुरो, नंगौना नङा? दा दिनै रायजोफ्रानो सिन्था खालामदो, बिथाङा बुंदों रायजोआनो राजा, दिनै जोंनो मानो नांगौ बै थगायसुलि दलखौ, जोंनो मानो नांगौ रायजोफोर? दिनै रायजोआनो राजा, अबसे नंगौ दिनै रायजोआनो राजा नालाय दिनैनि दिनाव रायजोआ लोब सोलायनानै दिनै राजा रानिखौ दिनै थेम सिफायदो, बे थगायसुलि दलफोरखौ बिदाय होदो रायजोफोर, नङाब्ला हयले फैगोन समफ्राव बिराद बिपद रायजोफोर। दा बै समाव बिथांमोना बेफोरबायदि अनेक खोथाजों थगायबोबाय, राजा जाबाय, दिनै रायजो राजाफ्रा मा मोनखोलै रायजोफोर? दिनै बिथांमोना UPPLनि सरकार जाबाय, BPFनि मानसि बा सोरनिबा मानसिनि बिथांमोना मोनसेबो जिनिसखौनो होआ दिनैहाय, जा एसे गरसे गरनै सफैयो, नङा होमबा? नाथाय जेब्लानाखि बै समाव सरकारा सोलायगोन अब्ला बै बिथांमोननि मानसियाथ' मोननाय नङा, मोनगोनसै रायजोफोर? मोना, जिन्दिगियावबो मोना। जिहेथु बे फर्मुलाखौ दिनै UPPLआनो बाहायदों रायजोफोर। बै समाव UPPLआ जेनब्ला बोरै मोननांगौ जाखो? गावसोरबो मोना। बै समाव ओरैबायदि जागोन, जे सरकारा दिनै जे अबस्था बानायदों, बै समाव बै सरकारनि मानसिफ्रा ओरैबायदि गाज्रि अबस्था जागोन, ना बालाबाथिया जेनेबा जेरखम फोरानोबा मानि खेंख्रा खेंख्रि मानि रांख्रेब रुंख्रेब जायो, बै रोखोम रानगोन UPPLनाबो, बेखौ हले सिन्था खालामखा। आरो जेब्लानाखि बिथांमोना बिदि खालामनायखौ गारा बा सोलायनो रोङा, बायसान्सआव जुदि सरकारा सोलायब्ला UPPLनिया राननायखौ सिन्था खालामनानै लादो आरो। ना मावा, ना फिथिख्रि, ना बालाबाथिनिफ्राय रासिन गाज्रि रानगोन बिथांमोना। बे हयले माने बे सल'खौ नोंथांमोना गोसोआव ला रायजोफोर।